साबायखर थाबाय बिथां डक्टर सपन नार्जारिनि खावलायनाय दिनैनि हारिमु हानजा सामलायथि मेलनि खालामनाय जाबाय। बेनि सिगाङावहायनो आङो फंनैसो बुंनो सानदों। दिनैनि गोजोन फुंबिलि बयनिसिमबो थाखानाय जाबाय। गुड मर्निं टु ऑल। दिनै 2 फेब्रुवारि जों सलबारि फरायसालिमानि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो मोनसे जारिमिनारि जानानै थागोन। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गासै जोंनि फोरोंगुरु बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरनाय जाबाय। जोंनि गासै बाहागो लाफैनो हानाय स्टुडेन्ट इउनियन लोगोसे गासै फरायसाफोरनिसिमबो हामलायनाय थाग्रोबाय। दिनै फैयै 7 सान आगानाव होबाय खालबारि फरायसालिमा इउथ फेस्टिभेला। আজি আহি আমাৰ খালবাৰী কলেজ ইউথ ফেষ্টিভেল সামৰণি অনুষ্ঠান। এই সামৰণি অনুষ্ঠানত আমাৰ আজি সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা, এই শোভাযাত্ৰাত উপভোগ কৰিবলৈ যিখিনি আমাৰ প্ৰবক্তা ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন আৰু ইয়াত উপস্থিত হ'ব পাৰিছে, এইখিনি মই অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। जोंहा दिनै नैबे हारिमु हानजा सोरनायाव थांखि थानाय बायदियै गुबुन गुबुन गौथुम जानानै ग्रुप जानानै बादायलायनाय जागोन। जों मिथिनो मोननानै बेवहाय जोंहा गासै ग्रुपआ 19निफ्राय 20टा ग्रुप ओंखारनानै दङ। हमारी আজি শোভাযাত্রা 16-20টা গ্ৰুপ ওলোৱা হৈছে। বিয়া সভাৰ কাৰণে বড়োৰ দৰা কইনা 3টা গ্ৰুপ আৰু আমাৰ মুছলমান কমিউনিটি যিটো ধৰ্মাৱলম্বী তাতেও আমাৰ দৰা হাজি আমার আজি অতিকৈ আনন্দিত দেখা পাইছো। মাছমৰীয়া
दामनाय देनाय मोसानाय रोजाबनाय गायनाय फुनाय आरो बेवहाय नुजाफैनो हाबावदों जोंनि एमएलए महरैबो सासे बादायगिरि गावनि गानखौ लानानै फैदो एमएलए हिसाबै आमार जिमान लम्बा हो जाओ हमार टार्गेट तो हो उलाय मेडिकल लगिन जो हो मेडिकल पूरा जय सरकारी कॉलेज की जय हमारे बगौली जय सरकारी कॉलेज की जय सरकारी कॉलेज की
जिंदाबाद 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 राजा केसरी जिंदाबाद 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 थाबाय सिरा गुवार एसे गुवार थाबाय गुसेब जाबाय गुवार थाबायनो एसे गुसेब जाबायलै गुवार थाबायनो एसे गुवार थाबायलाय एसे गुवार थाबायलाय Kurang. Muria. Götür dulini bunda.
বহুত কেইটা কালচাৰ লগ লাগিছে বহুত কেইটা কালচাৰ দেখাই আছে Dididik hadapannya bagaimana जोंनि राव हारिमु गासैखौबो नुनो हागोन जय सवारी कलेजनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि जोंहा नैबे हाबाफारिजों लोगोसे लोब्बा लाखिनानै गोबां स्ल'गान बोलायनाय जादों जोङो दानि जिथुनि थासारि निसा बेसाद बे निसा बेसाद लानायखौ स्ल'गान लानाय जादों खोमसि फोथायनायखौ गोजानावबा जय सवारी कलेजनि जय सवारी कलेजनि उन्दैनि सोलोंथाइखौ बन्द खालाम Indonesia menarik mundur kalau Jai Sambari Kaleski Jai Sambari Kaleski bisa menarik mundur kalau bisa menarik mundur kalau Jai Sambari Kaleski Jai Sambari Kaleski kasih boleh kita lupa mohonnya tolak maka guru dalam Nasi. Jai Sambari Kaleski. Jai Sambari Kaleski. Jai Gubernur. Jai Gubernur. Jai Gubernur. Jai Gubernur. Karisho, Jai Sambari Kaleski para semua para senior, mengenalnya jadi negara Chandria, negara Rao Harimau, pasca berkata di Dubai, jadi Jai Sambari Kaleski.
Jangan kau isi. Ikhtana bra. Jangan kau isi. Mau bisa nangkep baik. Lagi, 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 lagi,